दिनाव प्रमद बर'आ रन्जन दैमारि सारखौ जोनोम सानावहाय जेबो फेसबुक पेजावबो जेबो लिरनाय नुवाखै। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि रेडिमेड चेनेलाव फिन खनसे बरायना लानाय जाबाय। दिनैनि दिनाव रन्जन दैमारिया 62 इयार्स जाबाय। प्रमद बर'आ दिनैनि दिनाव फेसबुक पेज बा गुबुनावहाय माबा मोनसे गोसोखांनायनि माबा लिरफेरनाय नुदों नामा? रायजो राजा नायनानै खोन्थाहर, आंनो कमेन्ट खालाम। आरो माबा मोनसे बिथाङा सोदोब लिरदों नामा? रन्जन दैमारिनि सारनि बारे प्रमद बर'आ बे लिरखानाय नङा। सिदाखा, प्रमद बर'आ गाज्रि मोननानै लाब गैया, सिदा बुंखायो। नोंनि सिन्था धाराया हारसानि बामोन गुस्थिनि मानसि, नोङो गाज्रि मोननानै लाब गैया, सिदा बुंगोन आं। दिनैनि दिनाव रन्जन दैमारि सारखौ नोंथाङा मानो फेसबुक पेजावबो मोनसेबो सोदोब लिरनायखौ नुवाखै? सोरबा रायजो राजाफोर लिरनाय नुदोंबा आंनो कमेन्टआव खोन्थाहर अननानै। आं नुनो मोनाखै बिनि पेजावहाय। बे आरोखि दिनै रन्जित बसुमतारीखौ मा होननानै बुंगोन? गाज्रि सोंखारियोब्ला गाज्रि सोंखारिनोबो हायो। रायजो राजाया दिनै खुगा खुगा जों सावरायलायनायखौ खोनायो, गाज्रि लेथ्रा लेंगुवेजजों सावरायजायो। दिनै नों मानो बिदि बुंजादों? रन्जन दैमारि सारा नोंनि बेसेबा गिदिर प्रेसिडेन्ट, नोंथाङा दिनैनि दिनाव मानो एसेबो दिनै नोंनि फेसबुक पेजाव मानो लिरनो हायाखै? 62 इयार्स जाबाय दिनै, जोनोम सानखौबो दिनै नोंथांमोना एसेबो गोसोखांनो हाया। खारन दिनै बे बिटिआरनि सागानगिरि लिडार हिसाबै नोंथांमोना बेखौ गोसोखांनायनि जेबो गियान गैयामोन नामा? प्रमद बर' फेरेंगा, नोंथांमोना UPPL सरकाराव सरकार सालायनो मोनबाय होननानै बे सरकार सालायनो मोननायावनो गासैबो जाजोब्बाय, गासैबो मोनजोब्बाय, बेखौ सानबा जानाय नङा। फेरेंगा, नोंखौ सिदा बुंगोन। नोंनि बारै आरो कयेकटा भिडिअ खालामबावनांगौ दङ, आं खालामगोन। आं दिनैहाय माखासे आं गुवाहाटियावसो दंफैयो, मैयानो सफैदों। थेवबो आङो दिनै भिडिअखौ थानो हायियाव, आं मोनसे गुबुन मोनसे माबायाव दङ, ओंखायनो खालामनो हायाब्लाबो बिराद टेनसननि गेजेरजोंब्लाबो आं दिनै बे भिडिअखौ थानो हायियाव खालामदों। आरो सार रन्जन दैमारिनि दिनै जे 62 इयार्स जाबाय कमप्लिट, बावहाय थानो मोनैनि आं गोसोजों गोसो बिराद दुखु मोननानै दङ। थेवबो आंनि लोगोफोरा खालामनो हादों, आं बिराद गोजोननाय मोनदों। बिथांमोननो आङो मोनसेल' मेसेज हरदों, आं थांनो हाथ'नाय नंला, आं बिदि जायगायावहाय दं होनना बुंहरदों। जिखियानो जादोला, दिनैनि फेरेंगा बसुमतारी आरो बे सावरायग्रा बिथांमोना मा गावबा गावनि मोसानाय मुसुरनाय बेफोरखौ होनो हायो। दिनै रन्जन दैमारि सारा दिनैहाय 62 इयार्स दिनै जोनोम सान बिथांनिखौ सेलेब्रेट खालामगोन। नोंथांमोननियाव गोसोआव गैया? नोंथांमोना बहाबा स्टेजाव मोसानायखौ पेजाव होनो हायो, सोरनोबा माबा मोनसे होनायखौ नोंथांमोना होनो हायो। दिनै सार रन्जन दैमारिनि सोमोन्दै एसेबो लिरनो हायाखै। अमर बसुमतारी, नोंखौबो आं बुङो, नोंथाङा बिनि दैदेननायावनो प्रेसिडेन्ट जाबोदों। अमर बसुमतारी सावरायग्राया बांलादेश बायदियाव नोंखौ बिनि दैदेननायावनो नोङो थाबोनो मोन्दों। दिनैनि दिनाव नोंथाङा मा एसेबो गोसोखांनो हायामोन? नोंथाङा दिनैहाय BTCनि सासे केन्डिडेटलै, देरहानानै नोंथाङा दिनैहाय बेफोरबायदि बे अबस्था मोनफैदों, मिथिबायना? नोंनि बे दामि गारि, इन'भा गारि, माबा माबि गारि गाखोनानै बायदिसिना खालामबाय थानाया जानाय नङा। सावरायग्रा फेरेंग्रायाबोथ' दिनैहाय सोरनि जाहोनाव नोंथाङा दिनै बेफोरबायदि सेकुरिटि लानानै साइरेन दामनानै सोर थांनो मोनो? नोंथांमोनासो मोनो। सोरनि दैदेननायाव? रन्जन दैमारिनि दैदेननायाव। दिनै नोंथांमोना बेखौनो मा साननो नोंसोरलाय? दिनै बिथांनि जोनोम सानखौ एसेबो गोसोखांनो हाला। मा बिथांमोनखौ रन्जन दैमारिनि नांनाया मा नंखाय नामा? 62 बोसोर जानानैबो दिनैसिमबो बर' हारिनि थाखाय बिथाङा जियालाव सेक्रिफाइस खालामगासिनो दं आरो थागासिनोबो दङ, थालांबाय थागोनबो। दिनैहाय नोंथांमोना जेब्लासिम बर'ना अब्लासिम बिथाङा थाबाय थागोन। मा नोंथांमोना बेखौ गोसोखांला? मा बिसोरो दिनै रन्जन दैमारिनि नांनाया दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामाखै नामा? दिनैहाय नोंथांमोना साइरेन दामनानै एकदम फुरा बायदिसिना खोथा बुंनोबा नोंथांमोना अस्ताद। नोंथांमोननि बै साइरेन दामनायखौ फेसबुकआव आपल'ड खालामनानै ला, पेजाव आपल'ड खालामनानै ला, मोनथिबाय? अब्लाना नोंथांमोना बर' रायजो राजाया नोंथांमोनखौ साबास फेरेंगा, साबास सावरायग्रा होननानै आखाइ खबगोन। बेफोरबायदिखौ बर' रायजो राजाया नोंथांमोनखौ नायगासिनो दङ। नोंथांमोननि जि खामानि मावबाय थानाय बेखौ नायगासिनो दं समस्त बर' रायजो राजाया। आरो सानसे समाव नोंथांमोनखौ हिसाब होजोबगोन, थख' नोंसोरखौ हिसाब होजोबगोन।
दिनैहाय आं बारा खोथा बुंनो सानाखै दिनैहाय आसा खालामदों सार रन्जन दैमारिया गासैबो जेलाव जेसेबां थानाय बिथांमोनाबो थाबैनो फैगोनखौ आं आसा खालामदों आरो इसोरनावबो आं आरज गाबदों दिनैनि साना सार रन्जन दैमारिनिखौ गोसोखांथाव सान दिनैनि दिनाव आरो बिथांनि जाखिनि नांनाय जाखिनि सेक्रिफाइस खालामनाय सेल्युट सार रन्जन दैमारि आं नोंखौ मानिबाय बर'नि गेजेराव सासे लिडार होननानै बुङोबा नोंबो एन्ड बिनिफ्राय लिडार बर' रायजो राजानि सासे नोंथाङाबो सार रन्जन दैमारिया लिडार दिनैसिमबो जे नोङो सार रन्जन दैमारिया जेलाव दिनै एथ'ग्राब सेक्रिफाइस खालामदों दिनै ना गथ'नि फारसे माबा मोनसे सावरायनो मोनो ना फेमिलिनि फारसे ना न'खरनि बायदि बेफोरजों मोजां रोखोम सावरायनो मोनो बेफोरबायदि हालादखौ सार रन्जन दैमारिया मोनाखै आं दिनै मोनदों सार आं दिनै सार रन्जन दैमारिखौ मानिबाय सेल्युट होयो सारखौ दिनै आंनि गोसोआव रन्जन दैमारिया अरायबो थागोन आरो सब समाय जेब्लायबो रन्जन दैमारि सारजों आं थागोन आरो रन्जन दैमारिखौ गारनानै आं गुबुन पार्टी UPPL BPF सोरबा बायदिसिना ABCD हाबा एकमात्र नांगौ आंनो रन्जन दैमारि आरो आंखौ जा फोरोंदों जाखिनि खोथा बुंनो रोंनाय रावबो फोरोङाखै रन्जन दैमारि सार बे आरोखि स' लोगोफोर आं दिनै गोबाव खोथा बुंला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।